खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 10 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोदान सुबुंफोर लोगो मोननो हागौ। गोसोआव गिनाय सोमजिगोन, उसुखुथु मोनगोन। वृष राशि गोबाव समनि नाजानायनि फिथाइखौ मोनफुंनो हागोन। थांखि फारसे दावगालांनो बोलो मोनगोन। गाहाम सान। मिथुन राशि फालांगिरिफोरनि थाखाय गाज्रि सान। खामानियाव जेंना नुजाथिनो हागौ। रां रुफा खहा जानो हागौ। कर्कट राशि देहाखौ लोरबां मोननो हागौ। जानो लोंनो सुख गैयै मोनगोन। फाहामगिरिनि सुबुरुन बादि सोलिनांगोन। सिंह राशि गावनि दायावनो साजा मोननो हागौ। गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। सानै हयै बाथ्रा बुंनाया गाहाम। कन्या राशि आंगो लोगोखौ लोगो मोननो हागौ। मोजां सम बारहोनो हागोन। साना गोजोनै बारलांगोन। तुला राशि फरायसाफोरनि रोंगौथिया मोजां जासिनगोन। फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन। गावनि थांखियाव सहैनो हागोन। वृश्चिक राशि गंग्लायनाय गैयै जागोन। अहंकार सानस्रिया जायगा लागोन। सिखिरि सुबुंफोरजों सोंखारि जानो हागौ। धनु राशि दुखु गोनां सान। थांखियाव सहैनो हानाय नङा। गोसोखौ लोरबां मोनगोन। मकर राशि नखरनि सुबुंफोरजों गोरोबलायनानै थानो हागोन। मोननो गोनां बाहागोखौ मोनफुंनो हागोन। गाहाम सान। कुम्भ राशि हेंथाखौ नेवसिनानै हान्थिनो हागोन। गोसोआव गोख्रों गोहो फैगोन। थांखियाव गोसो होनो हागोन। मीन राशि गोजान लामा दावबायनो खाबु मोननो हागौ। रां रुफा खरसा जासोगोन। जानाय लोंनायाव सांग्रां थानांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आरज बिलाइ आरो पान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।